भाजियाव होनो नांगौ आंनो हालदैया बोरो आं मोनाखै आयै मा मोनाखै बेलाय एफा बुरजा हालदैया बहा गोमानांगौ जाखो बाजै जोंबो नागिरगासिनो मोनाखै हालदैखौनो बे दैयाव हालदै लगायनाय ट्रेन्डिंखौ जोंबो फल' खालामनो सानदोंमोन हालदैयानो गैयानो बहा थाखो हालदैयालाय मैयासो गोदान लानानै फैथारदोंमोन आं हालदैखौ बहा दोनो नोंसोरलाय आरो दावदै नोंथ' मिथिथारनांगौमोन ना दासान्दि मैगंखौ नोंसो संनो सोलोंगासिनो आं मिथिया बाजै नेवलायासो नुदों खोमा बे मालाय मानसियासो थाल लासिगोन होमबा न'नि हालदैया बहा दं बहा गैया आरो मा दै गलायनो ओंखारलाबायदों हालदैखौलाय मालाय मबाइलाव बयबो हालदैनि ट्रेन्डिं खालामगासिनो मालाया मा खालामो आं मिथिया जायखिजाया आंनो हालदै थेमा नागिरनानै होनोबा हो आंहा बेदर भाजियाव होनांगौ आं हले जेबो मिथिया मा होनबावगोन आं नोंसोरजों दाउखा हाबा आरो बेखौबो मा खामानि थिननो आं जेब्लाबो मोखाङाव दाफुबाय थागोन दिनैलाय मा गोमोमो फोननानै लालायखोलाय हालदैसो खोमा माथो नंदों हालदैखौनो फोनबाय आं गोदोनि महारानिफोरा राजखुंग्रिफोरा हालदैसो फोनोमोननो बेनिखायनो आंबो हालदै फोनबाय हालदै फोनबासो मोखाङा साफा जायो नालाय बिदि होननानै नों हालदै थेमासेखौ फोनजोब्बाय आरो जोंहा रिल्स बानायनो नागिरदोंमोन जेबो खामानियाव उदाया मोखाङाव फोनबा एसेबाबो मोखाङा साफा जायो मोखांनि स्किना टाइट जायो बेनिखायनो हालदै फोनदों आं एमावाबा फोनो मालाय हालदै थेमासेखौ फोनजोबो नामा जानो थाखायबो दोना आंहा मैगङाव होथारनांगौमोन नोंहा फोनजोब्बायसो मानो फोननांगौ नों मानो फोननांगौ जोङो दा हालदैनि ट्रेनिं खालामनांगौआ मा जानांगौ आंलाय मा मिथिगौब्रा आं नायनोसो बाबाय आङो गिलासाव दै गलायनानै हालदै होनायखौ नों मा बुजिनो जाम्बा लरग'आ कालार रिफ्लेक्सनखौ नों मा बुजिनो नों जाम्बा मानसिया जेबो मिथिया बे गोसोम बन्दादा देलायनोल' रोंगौना नों फोनो नालाय एसेसो फोनबानो जाबायना मानो हालदै थेमासेखौ फोननांगौ जाखो नोंलाय आबा माबार दखानाव थांनानै लाना फैनोबा फै माबार लायथां माबार ना बेफारिफोर मा दावराव आफा दाउखा राजाया हालदै थेमासेखौ मोखाङाव फोनफबजोब्बाय आच्छा बेथ' जेबो गोदान बाथ्रा नंलाना जोंना थरायना दाउखा राजाया मालाय बिउटिफुल जानो नागिरदों जाथों दे जाथों जाथों दे आदा मा जाथों जोंहा भिडिअ बानायनो नागिरदों हालदैनि दैयाव गलायनानै बे हालदै थेमासेखौनो मानो फोनजोबनांगौ दे आच्छा बार' थाइबानि लारु मा दैयाव गलिनायब्रा आफा मबाइलाव मालाय बयबो दैयाव हालदै गलायजोब्बाय जेबोला दैयाव हालदै गलियो अबोला कालारा चेन्ज जानानै सोरांनि रिफ्लेक्सनाबो एसे चेन्ज जायो बेखौ जोंबो बानायनो नागिरदोंमोन आफा आच्छा बारु थाइबानि लारु बानायबानो जाबाय नोंसोरखौलाय सोर हमथादों दाउखा राजाया हमथादों जोंखौ गोबोरखि मोखाङा गावनि मोखाङावनो बायदिसिना फोनबाय थायो हालदै फोनलाय गाइखेर फोनलाय फोनबाय थायो गावखौनो बिराद साइज मोनथारदों बियो आं साइज मोनिखायनोथ' फोनदोंब्रा हालदै आं बोसोराव खेबसे हालदै फोननायखौनो एसेबां दुखु जाबायना नोंसोर मानि दुखु जानायनि बाथ्रा बेलाय दाउखा हाबा बे हालदै थेमासेखौलाय नोंलाय मानो फोनजोबनांगौ जाखो आबार लानानै फैदोसो नोङो आंहा बेदर भाजियाव होनांगौ नङाबा बिगुर बेरलाबथारबायहाय नोङो दाउखा हाबा आं हले नोंसोरखौ गारनायाव गैया आरो नोंसोरबो बबेयाव हालदैयाव दै गलायनो नागिरदोंहाय ओरैनो फ्रियाव मोनदों बायदि मोनदों नामा नोंसोरो मोना हालदै थेमाखौनो दांनो मोनाहाय नोंसोरो दै आंनि हालदै थेमाखौ दांबाय ओंखाम ओंख्रि संनानै जाहोखालाबो आं नुबाय नोमाया मा बुंदों नोमबाजैया मा बुंदों नोंसोरो हालदैनि खोथाखौनो लानानै दावराव दावसि खालामबाय थायोना बेफोर गासैबो बे गोसोम बन्दानि थाखायनो जादों गोबोरखि साइज नोङो गोसोम बन्दा दानो देलायबाय थाग्रा नोङो गुफुर जागोना आच्छा बार' थाइबानि लारु दाउखा बेथा बे हालदैखौलाय मानो फोनजोबनांगौ जाखो नोंलाय माथो बुंबावनो आफा बे बुस्थुखौ मोखाङाव फोनजायो बेखौनो फोनजोबनो लुगैखायो आं बिदिखि जायो नामा थां नोमानो हालदै नांगौनो आं फैसाखौ हरगोन बायना लाना फै आफा आं थांनो हाथारै आंनि मोखाङा एसे नांबावगौ माने हालदैखौ आं दानो माबानो हाया सुनो हाया आरो सुबाबो दानो खाखाया बे हालदैया मा जाबावगोन नोंसोरजों एमाव बेटा औ आफा आच्छा एमाव बेटा थांलाय दखानाव हालदै लानानै फैलाय आफा मानाव गेदेर आंनि बिफा गिबियावनो आङो निमाहा बिग्रोनाय थाबाय आइला मानि थाखाय खोनासंग्रा आफा मानगोनां अनसुला आफा गिबियावनो आं नोंथांनाव निमाहा बिग्रोनाय थाबाय गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोनखौ मिजिंथिबाय दा गुबै थांखियानो जाबाय आं बे न'खरनि सासे फिसाला गेदेर हिसाबै आं गोदो उन्दैयाव नोंथांमोना जेखौ थिनो बेखौनो मावबाय सोरबाफोर आलासि दुलासि फैयोबाबो दर थांनानै साफा सिनि संख्रि बानलु आं दखाननिफ्राय लानानै फैबाय उन्दै गथ' रावबो गैया आंनो देरसिन होननानै आंनि दायथ' साननानै आं दखानाव थाङोमोन बुस्थुफोरखौ लायोमोन दा आंहा बिनानाव मोनबाय फंबाय मोनबाय अब्लाबो मा जाखो दखानाव आंसो थांनांगौ साफा जोब्बाय सिनि जोब्बाय संख्रि जोब्बाय बेफोर गासैखौबो आंसो लायनांगौ मा आंनि थांखिया बे न'खरनि सिनि साफा संख्रि बानलु लायनायावनो थांसिगोन नामा आफा आंनि जायगाखौ
बिफाखौबोथ' लानो हानाय मानसि दङ जेरै दाउखा राजा अब्ला नों बिफाया खामानि समाव मानो आंखौल' नुयो माखासेफोरखौ मानो नुवा जाबाय एसेबां भाखन होनांला मिथिबाय दिनै खेबसेखौल' लायदो ना माथो जाखो दिनै होनदाव गाबोन होनदाव सानफ्रामबो जाबाय थाथावथावसो जागोन आफा बेनिखायनो अननानै नैबे देलाय मांग्राखौ दोनथिनहरदो आफा खालि देलायनायल' दाबो हालदै फुननानै थालायबाय मा मोनो नों मा मोनो मिस्टार आसाम जानो नागिरदों ना मिस्टार नर्थ इस्ट जानो नागिरदों नोङो ना मिस्टार इन्डिया ना मिस्टार एशिया ना मिस्टार वर्ल्ड ना मिस्टार इउनिभार्स लाय फिसालाफोरनि नांलाय खमलायाव थाफाथारलालां मा जायो जाबाय थाथोंसै दुरलाय मेदामखौ खबर लायनांगौ आहा दिनै नों मानो हालदैखौ फुनजोबनो हायोलै देलायदोंसोब्रा एबार बानलुखौ फुनब्रा बानलुखौ नोंनि थाखाय बानलु देलायना फैगोन माथो हालदै फुनदोंबा बानलु फुननांगोन संख्रिबो फुननांगोन नों टेनसन लानाङा फंबाय नोंनि थाखाय आङो संख्रि बानलु सिनि हालदै लगायजोबनानै पेस्ट मोनसे बानायगोन बास नों फुननानै लाबाय थाबानो जाबाय जेसेबां मोखां गन्थङाव दाखोर दाला फिथर सिथर दंजोबो ना गासिबो खारजोबखागोन नङा माथो मा नङा बेयो गोदो गोदायनि आबैनि रेसिपिब्रा आबै आंनो खोन्थाखादों थगायाखै आबै फैबा आबैनो सोंबानो जाबाय गोदो आबैमोना सेम्पु गैयाव माखौ फोनोमोन खर'आव मिथिबाय बै थाइगिरनि गुंग्राया खौ लोबोमोन मिथिबाय खारैजों खर' लोबोमोन बेनिखायनो बानलु संख्रि सिनि ज' होनानै मोखाङाव फोनबाथाय दसेनो माबाफ्रा मोखाङा खुख्लाबजोबखायो जाहैबाय बेनिफ्राय गुफुर जाखायो जाहैबाय नङा जायो नामा आं देगोन ना नों फोनबानो जाबाय नों मा देलायनो आंनो देहायनि गथ' नंमारगौ सानमारबाय नामाब्रा जायखि फोननानै गाबखाबाय थायालै आंहासो दखान थांबाय थानांगौ सान्दुं गोसाफ्राव फैसा हरदो आं दखान थांसै लांफै आंनाव फैसा दङ होमबा 100 बारा लानानै थांगोनलै आं दिनैबा हले माला मोनफैखो नोंलाय ओमफ्राय दै लोंनोमोन नामा आं दै लायनि नाङा मा थिक दैफोराव बिस मुलि होनानै लाबोबायबा आंलाय मानो दैयाव बिस मुलि होनानै लाबोनांगौ जाखो मा थिक नोंजोंलाय नों फैग्रोमोना मानो आंखौ रायफैखो दे एथ' मोजां नोंखौ सोंदोंसो दै लोङो नामा होननानै मेंनानै फैनाय मानसि गोजाननिफ्राय फैनाय मानसि एफा मोजां सोंबाबो दायसो जायो आरो नों बायदि बिहामजोखौ जेबो फोथायनो हाया होनखायो फा गोबाव जाफैबाय आं बे न'आव फैनाया फिसाला फिसाजोआनो देरजोबलायबाय होमबाबो आंखौ फोथाया नोङो आंहा नोंनि सायाव जेबो फोथायनाय गैया आरो दाथ' बांसिनसो फोथायला आं नोंखौ माथो नोंनि गोसो थोनाय सेंग्राया फैलायबायनो बे न'आव खेबनै गोजोन मा होनलाबायो आयै नोङो आंनि गोसो थोनाय सेंग्रा आं गासैखौबो खबर लायो न'आव आंनि उनाव मा जादों मा जाया बेफोरखौबो आं मिथियो नों सानदों नामा आंनि मेगना थाइनैल' थाइथाम जाय मेगनखौ नोंसोर रावबो नुवा आरो गोसो थोनाय सेंग्राखौ न'आव लिंहरस्लायस्लाय आरो गोसो थोनाय सेंग्राजों खारबानो जायोना नोङो दानि जुगावलाय माथो हिनजावफोरा हौवाफोर लाना खारगासिनो नोंहाबो थांनो हाया नोंहानो थाङा आरो उल्थासो होनबावदों आंखौ आं नोंनि बिहामजोबानो आं जानला माला होनजागोन बे नङा मिथिबायना आरो आंहा गोसो थोनायबो गैया बे न'आव फैनाया आंनि लोगोसोमोन दा आरो गोसो थोदोंबाबो गोदो उन्दैयावसो गोसो थोलायनायमोन दाथ' गोसो थोआना आरो बियो आंनाव फंसे बाथ्रा सोंनोसो फैदोंमोन मा बाथ्रा सोंनो फैदों आंनि फिसालाखौ नों दुखु होनो नागिरदों नामा नैबे दुरलाय एमएलए थासान्दियाव आंनि फिसाला नारजि बुदांखौ नों दुखु होनो हाया आंनि फिसालाया नोंनि अननायाव गोजावदों जानो हागौ नाथाय आं नङा नोंनि आखला बारा थिग नङा मिथिबाय आरो जाय हौवाजों गोसो थोलायदों बे हौवाजों थां आं जेबो बादा होआ नों बायदि बिहामजो आंहा मेरला मोनगोन दाबायदि आंनि फिसाला नारजि बुदांखौ गारनानै थांबाबो नारजि बुदाङा जेबो खहा जाया ओरैनो आंहा बिखुनजोजों सोमोन्दोआ बारा मोजां नङा बिखुनजोआ आंखौ इसेबो सैया बेनि सायाव बे हंलाया मानो फैनांगौ दे बे हंलानि खोथाखौ बेनो सोर खोन्थाखो नारजि बुदाङाथ' खोन्थानाय नंखाया बे अमा राजायासो खोन्थायाखैथ' बे अमा राजायानो जाखागोन बिराद गाज्रि बे अमा राजा आंनि न'खराव दावराव दावसि खालामहोआबा बे मोजांखौनो मोना गोसान सान्थि जाया बे अमा राजानाव बे सुनि अमा राजाया माला आंनि जिउनिफ्राय गोजान जागोनथाय बेनो बिखुनजोनो एरना होनाया रावबो एरथाराखै बेनि अनगा मानसिनि दखानावलाय दिनैलाय मालावनो फैसोदोंलै मानसिफोरालाय साला सान्दुं गोसा बिदि लाइन जाना थानो बाबायलां ओरैनोबा रागा जोंखादों जेब्लाबो आंखौल' थिनहरबाय थायो दखानाव बेनि सायाव आरो दखानाव लाइन हालदै दङ ना दङ बयनिबो दखानावलाय हालदैयालाय थाखागोन ना मा एसे गोबावब्रा दाबो जायाना बेसेबांनिखौ नांगौ आबै नोंनो आंनो 300 थाखानि नांगौ इसेबां बुरजा हालदै आच्छा सोरबाफोर हाबा जानो नागिरदों खोमा एमाव आबौ मा नांगौ नोंनोलाय हालदै हर आबौ पाकेटसे हालदैयाथ' गैला लानानै थांजोब्बाय मानसिफोरा मानो हालदै गैयाब्ला लानानै थांजोब्बायलै आबौ आरो दासाननैसो मानसिफोरा हालदैल' नागिरफैयो मानोबा माबा मबाइलाव हालदै गेलेनाय जादोंनो फैसा होनानै बायबालाय हरगोन ना आंहालाय मा दाय जादों आंहा दखाननि मानसि फानखागोन ना जों बायसोलां दा हालदैखौ लाङाबाबो जानाय नङाना
मोननै दखान सोंनानै फैबाय आं बिसिनावबो हालदै गैयानो अब्लाथ' दुलुर मोननावल' माबा दंसै आंनाव अपसन दंसै बाय गैया दुलुर मोननावनो लायनोसै नै सोर होफैलायखो बेखौलाय हंलाया होफैदों आब' है रोंलाहाय बे हंलाखौबो दुनियायाव एसेबां हिनजाव दङ बे आंखौसो मोनबायना बे हंलाया रागासो बोरैबा मोनलायलांबाय आं बे मानसिखौ दुलुर नोंसानाव हालदै दङ नामाब्रा हालदै हले हालदै नांगौ जादों माबा न'नि हालदै गोदानखौ जोंहाना बियो देलाय मांग्राया थाम्फै सासे दंना जोंना मालाय फोनजोब्बाय दाउखा राजाया औलै बे दाउखा राजायानो जेखौ मोनो बेखौनो फोनजोबो जेबो मोनसे दोनखाया आखाइ दाखाखौबो फोनगोन मालाबा माइरंनि अना बेखौ सोंथाय फोनगोनलै मोखाङाव मालाबा आलुखौनो देफ्लेजोबनानै बिनि रोसिखौ फोनलायगोन आरो मालाबा गलाप बिबारा बेखौ देफ्लेनानै बिनि रोसिखौबो फोनगोन दाखालि आंसो फोरोंनानै हरदोंमोन बेनो आंनाव सोंफैदोंमोन बियो मा फोनबा मोखाङा मोजां जागोन नोंनि बायदि होननायखाय गलाप बिबारनि रोसिखौ फोनहाय होननानै ओरैनोसो बुंहरदोंमोन दा बेखौनो लामाथारबायदां औ लाखायो देनजारखा मोखांनि थाखाय दानिफ्रायनो बेफोरबायदि देलाय देनांबा माबायदि देलायबावगोनथाय देलायथों दे जेबो नङा दुलुर हालदैखौ होफैलाय जागोन दे आच्छा बारु थाइबानि लारु मा एसे फिथाइ सामथायलै सोरबा मानसि होफैदोंनो आच्छा ओमफ्राय आब' फंसे बाथ्रा सोंनोमोनलै मा बाथ्रा हंलाया नोंखौ हाबा खालामसिगोन बालाय सोर खोन्थागोन नोंनोलाय खोनालाबायदों मानसिया बारा गाज्रि नङालै जोंहानि आनैयासो बादुलिथार नालाय बेनिखायनो सानसेयावनो दोनफैजाबाय होमबाबो बेना जाद्रायाखै बे सानसेयावनो दोनफैयो मानसिखौ बादुलि मानसिबो दोनफैनांगौलै जोंहाना आनैया बारा थिग नङाना बिराद खर' जाखायो दाबो आंखौल' खामानि थिनबाय थायोब्रा ओंखाम संबाबो एमा राजा ओंख्रि संनो नागिरबाबो एमा राजा जेना बिनि बिमासो आरो नोंहाबो खामानि रोंजोबथारो नालाय बोरैबा मोनलायलाङोलै आङो नाथाय आं फंसे बाथ्रा बुंगोन आरोना बे बबाया गाज्रि नङालै खिन्थु रायलायनो बानायसो गाज्रि ना बेना आंबो बेनिखायनो सुखुवा बेखौ खालि मेसेजजोंल' रायलायो आनैयाथ' रागा जोंनानै दानस'नो जोंखादोंमोन थिगबो गैयालै हाबा जामारथारनायमोनब्ला दानस'मारगौमोनलै बियो बिदि नङा जाया बिदि एमा राजा नै हालदैया वा थेमायनि एफा बुरजा हरखाबाय बुरजा हरदों मोजाङानो जाबाय दे आलाय सोरबा दैयाव गलायनो नागिरदोंनोलै बे गिलासाव हालदै होनाया माथो बुंबावनो बेनि थाखायनो दखानावबो हालदैयानो गैलायलायलाब्रा बिराद मानसिफ्रा हालदै लांसोदोंनो आं दखानाव थांदोंबाबो हालदै मोनासैना रागा जोंनानै दखाननि बोरायखौसो बोराबना फैबावब्रा आंना दखाननि बोरायनिलाय मा दाय नङा होमबा मोनथिलायलाहाय आङो नै हालदैया टेंखुर दुलुर टेंखुर जेबो नङा दे दुलुर हालदैखौलाय हरजोबखो ना माखो नोंलाय आं एसे लाखिबाय आब' बुरजासिनखौ एमाव राजानो हरबाय मानोसै ओरैनो आब' दे जेबो नङा आं मालाय माथो खालामनो एमाव राजा बिफोरबाय जेब्ला हरनो लुगैखासिगोन महाराजाखौ गासैबो बिथिङाव हेफाजाब खालामनो लुगैखायो आं जाहाथे एमाव राजाया मालाबाबो दुखु मोना थेंक इउ एन्टनिय' आंखौ लाइब्रेरिसिम लाबोनायनि थाखाय जेबो नङा दे आं जि लेखाखौ नागिरदोंमोन बे लेखायानो गैया माथो नैबा सोरनि गोदान लेखा जालायखो रायथाइगिरिनि नामबो गैया माथो बेखौनो लांनोसै नामा नाङा जेखौ लांनो फैदोंमोन बेखौसो लांगोन आं औ जोंलारि बुं आच्छा जागोन दे आं नै फावगारिजोंसो दंफैयो डिस्ट्रिक्ट लाइब्रेरियाव अके मिस इउ एन्टनिय' सोरजों रायलायदोंमोन रावजोंबोथ' नङा ओरैनो लोगो सासे अके दाथ' लेखाखौबो नागिरनानै मोनासै आं बै फारसेथिं नागिरहैनि नों बेवहायनो थाथ' दे जागोन दे एन्टनिय' फावगारिया मिन्थिबासो आंजों रायलायदों होननानै बियो मिन्थिया लेखा नागिरनायावसो मुखुब जानानै दं बेबो आं बायदिथार लेखा फरायनानै जोबोद मोजां मोनो एन्टनिय' आं दोनथ'नोसै दे मानो दुब्लियाव एसे खामानि दङ दे उनाव रायलायगोन जागोन दे एन्टनिय' नै आं लेखाखौ नागिरनानै मोनबाय जोबोद मोजांनि बाथ्रा ओमफ्राय नों टेन्टआव लायथारबाय लाइब्रेरियाव हाबा टेन्टआवनो ओंखारखायो आं ओमफ्राय नैबे लेखाखौ आं नोंनि थाखायसो नागिरदोंमोन आंनि थाखाय औ बे लेखाया जोबोद मोजां नों बे लेखाखौ खेबसे फरायनानै नाय अब्ला मोजां मोनगोन आंथ' नोंनो जेबो होफेराखै दिनैसिम बे लेखाखौनो आं नोंनो गिफ्ट होबाय प्लिज अननानै नाजावदो आरो बे लेखानि रायथाइगिरिया आंनि फेभरेट आं जोबोद मोजां मोनो जागोन दे थेंक इउ बिजाबखौ आजावनायनि थाखाय थेंक इउ स' माच जेबो नङा दे थौदे थांनोसै थौदे अ महाराजा मानोबा लिंहरदोंमोन आंखौ मानोबा माने बोरैबा खोनादों माथो आच्छा मिनिनो लिंहरदों आंखौ मिनिनो नै मोखाङाबो गाज्रि मानो रावाबो गाज्रिब्रा नोंनालाय आं नोंखौ लाजि फोनांनो लिंहराखैना आं गावनि न'आव जाला माला मानसिखौ लाजि फोनाङाब्रा आं न'नि बाहेरावसो लाजि फोनाङोलै दे बांद्राय बुंनाङा मानो लिंहरदोंमोन बेखौल' बुंदो आच्छा बारु थाइबानि लारु मेन मुद्दायाव फैनोसै आं नोंथ' हांग्रि मोन्दिखौ बिराद लेखा फोरोंगासिनोलै अननानै फोरोंनांला जेसेबां फैसा नांगौ आं होनोसै माने बेसेबां बाखि दंमोन मानि थाखाय माने नोंनि फोरोंनायखौ बांद्राय जानाय बायदि मोनाखै आं आंनि फोरोंनाया जायाखै आं जेखौ फोरोंदों गासैखौबो रोंजोबदों माथो
दाथ' हांग्रि मोनदियाथ' गावनि नामखौबो लिरनो रोंबाय नोंनि नामखौबो लिरनो रोंबाय रोंलांगोन ना लासै लासैनो आं नोंखौ फोरोंजानो बादों आं मानसि सासे लिंहरखाबाय माने हिनजाव मानसि आं हौवा मानसिजों फोरोंजाहोआ नोंथ' मिथिखायो नङा होमबा दानि जुगाव मा जायो मा थायो मानसिनि गोसो माला सोलायगोन माला सोलाया रावबो बुंनो हाया बेनिखायनो नोङो बांद्राय जेबो साननाङा आरोना हांग्रि मोनदिखौ नोंजों आङो टिउसन फोरोंनो होला दिनैनिफ्राय बापावो नों आंनि गोसोखौ एसेबां खालाय सानथारबायना आंखौ एसेबां खालाय नंबाय नों बायदि पापि मानसि नङाब्रा आं अमा राजा आं नोंखौ रागा जोंगोन सानखादोंमोनलै थफिफाय रागा जोंनाङालै रागा जोंनाङा नों आंखौ हांग्रि मोनदिजों मा सानखो बुं आं जेबो सानाखैलै नोंखौ आं जेबो सानाखैब्रा हांग्रि मोनदिखौसो आङो एसे गिनाय फैयो मिथिबाय बापावै गावनि हिनजावनि सायावबो फोथायनाय गैला होमबा नोंहा आरे दङब्रा दङ माने माला मा जायो बेखौसो बुंदों दा आबा नै आं हालदैखौ लानानै फैबाय होमबालाय आंनि खर'आव दोनफैदो मा आखल बियो मा खालामनाय जादों बे आंनो खर'आव दोननो खोन्थानायखाय बेनिखायनो दोनबायब्रा ना नोंबो खोनादों दा आं मा होनबावनो आं मिथिनायाव बे न'खरनि मानसिफ्रा खर' गाज्रि गोजा बेनिखायनो आं नांबाय थाला आं थांनोसै एमा बेटा मा आखल बे आबा नों गावसो खर'आव दोननो खोन्थादोंना बेनिखायनो दोनबायब्रा आङो एमाव आबा नै हालदै थेमायाबो खर'आवसो थायो नुबाय नोंसालाया मा खालामदों दोननो जायगा गैयिनि थाखाय आंनि खर'आवसो दोनबाय आं रोंलाहाय आं रोंला माबालै आफाया गावनो खर'आव दोननो खोन्थानायखाय आं दोनदोंमोन बेखौनो दाय जादों नोंसोरखौलाय माथो होनबावनो बिफा जेरै फिसा एरै होनबाबो लाजिगोन दा आं न'सियाव मोजाङै दोनखुमायथां नङाबा सासेया मोखाङाव फोननो नागिरगोन आरो सानैसोआ दैयाव गलायनानै भिडिअ बानायनो नागिरगोन थां मोजां जायगायाव दोनखुमायथां जागोन दे आं रुमावनो दोनहैनोसै नङाबा हालदैया जोब्बा आंसो दखानाव खारनानै लायनांगोन आरो बे हालदैयाबो दखानाव मोनबावाखैलै दुलुरमोननिफ्रायसो लायदों आं बेनिखायनो मैगं संनोसैबा आंनाव सोंबानो जाबाय थां बहा दोनहैयो दोनहैबानो जाबाय मोजाङैनो आरो नोंलाय माथो बहाबा थांनो होननायालाय माथो थाङासै प्लानिंआ केन्सेल जानायखाय थाङासै आं बिखुनजो मोनावसो थांनो गोनांमोन आं मैयाबो थांनो साननानै थांनायानो जायासै थांबाय बायोबालाय थागुना लानानै फैबानो जाबाय दङनो बे थफिरामालाय मानो फैदोंमोन आं रावखौनो होनो मोनासै माने दिनैनिफ्राय नों टिउसन लानो मोनला थफिरामजों मानि थाखाय बे थफिरामा बारा मोजां फोरोंनाय नङा नोंखौ बेनिखायनो एसे मोजां मानसि नायनानै नोंखौ फोरोंनोसै आं लेखा एसे रोंहां जानायखाय आंखौ मेगन साबाय आरो माने आं लेखाखौनो रोंनांला आइला मानो गाबलायखोब्रा आंहा एसे एनै रोंदोंमोनलाय थफिरामनि सायावनो आरो थफिरामखौ बिदि बुंलायबाय नों जेसेबां आंखौ बादा होआ आं लेखा सोलोंनानैसो गारगोन आंहा थफिराम फोरोंनायखौ गोसोआव लाखाजोब्बायमोन आरो आंखौ बिदिसो होनबावबाय गाबनांलाब्रा गाबनाङा नों लेखा रोंनायखौ आंबो लुबैयोब्रा नाथाय खोथाया जाबाय थफिरामा बारा थिग नङाना बेनिखायनो नोंखौ अननानैसो बुंदोंब्रा थफिरामजों टिउसन दाला होनना बेवहायलाय माथो जादोंखाय आंखौ लेखाल'सो फोरोंदों दा इसोरा बिमा बिफाजों होखारजानायखाय फैसा थाखा गैयानो बेनिखायनो टिउसन लाबायदों नोंहा बेखौनो मेगन सादों होखाराखैया एसेबां रागा जोंथारबाय आंखौ नों आंखौ लेखा फोरोंजानो बायोना जाम्बि होननानैबो सिनायथि होनो लाजियो रोंनो नागिरबाबो मेगन सायो मानो इसेबां गाबनो ओंखारलायखोब्रा देलै दे नों देरहाबाय आं जेनबाय आं नोंनि मोजांनि थाखायसो बादा होदोंमोनब्रा नोंनि बादा होनायखौ आइला रागासो जोंलायबायलै बुरखायनो गोहो गैथारालै आंनाव दा आव सना फिथर होनो हाथ'सारा आं दा बिराद टेनसनाव दं ओरैनोबा मानसिफ्रा माबा बिबारनि गलाब बिबारनि थास' बिबारनि दावराव जालायगासिनो आंहाबो मोनसे दावराव खालामनांसिगोन र' जाहाथे इलेक्सनाव आंबो हाइलाइट जायो आरो आंखौ मानसिफ्रा भट होयो माथो मानसिफ्रा एकदमबारे खायदा बोराय बाहायदों आंबो खायदा बोराय बाहायनोसै नामा बेफोरबायदि टेनसन जागासिनो आंहा बिसोर बुजिया हिनजावा बोराबलाय गथ'फोरा हालदैनि दावराव रागा जोंबा हिनजाव गदायजों सिरि रायजो जाहैगोन र' आं साम' खिंख्रिजों फाग्लि साम' खिंख्रियाबा माबायदि दङथाय मालाबा सिरि लोगो हमहैफिननांगौ र' फाग्लिया बिराद साइसनिफ्राय साइस जादों होननानैबो खोन्थादों माथो मानसिफोरा मालाबा आराम लोगो हमहैमारनांसिगोन ना मा होनो नोंसोरथ' बेखौसो लुगैखायो नङा होमबा जाय हिनजाव गदाय लानो लुगैयो आयौ माला हाफां खुगा जिब्लां दिनै माथो नोंनि खुगायालाय माथो सुथेनाय बायदिसो जानानै दङ मा जादों हाफां नोंनोबो जेबो खोन्थाजाया दानो खोन्थाबानो माबा बिसो सानलायगोन आयौ बाला आं नुनायावसो गाज्रि मिन्थिबाय गोसो सिङाव आंहा नारेंखल बायदि साफासो मा जादों नारजि बुदाङा माबा मोनसे बुंदों नामा नारजि बुदाङा जेबो बुङा ओरैनो दसे सम एदावो आरो दा खोथाया जाहैबाय बे हंलाया दुम्फावखौ गोसो थोबाय ना माबायथाय आंनावसो सोंहैनायालाय माबायदि मोनगोन दुम्फावखौ माबायदि गावनि खालामनो हागोन होननानै आयौ बाला नोंजों रायलायथारो आरो आंजोंबा एसे एनै रायलायो रायलायनायालाय दा आंजों रायलायनो थांखालि नारजि बुदाङा नुबायना ओमफ्राय नारजि बुदाङा बेखौनो लानानै आंनि सिगाङाव बायदिसिना बुंबाय थाबाय बिदि बुंनायखौ बे अमा राजाया खोनाहैलायबाय दा आयौ बाला माइगासो खोनाबाय आरो ओमफ्राय दा बेखौनो बिखुनजोनोसो खोन्थागोन ना माखोथाय बिखुनजोआ आंखौ सैया नाहेब रायगासिनो बाल ओंखाम ओंख्रि खुरना होबाबो माथोबो होआ सिरि सिरि जायो ओमफ्राय खना खनला मेगनखौ नाहेबबाय थायो आरो माबायदि बदथामिज बिखुनजो मोनखो बाल नोंहालाय आंना बिदि नङा बिखुनजोआ
माथो खालामनो खाफालानो आंना बिखुनजो गाज्रिसो सोरबाथ' आंखौसो बुंनो उल्था बे मानसिया बिखुनजोखौ दबथायो होननानै नै बिदि नङा माथो बिखुनजोआ एसे अननाय मोनब्ला आयै बिराद मोजां जागौमोनहाय आंना दालाय मा खालामनो नागिरदों नोंलाय बेखौनोथ' नोंजों रायलायनो फैदों आं मा खालामनाया मोजां जागोन होनना बे हंलाखौ थाब हाबा होबा हामसिगौमोनहाय बायदिसिना सानबाय थाथारबाय बे आंना बिखुनजोआ मालाबा नारजि बुदांजों आंखौ जे गारहोलायथारमारगोन बियो आं गिगासिनो बेनिखायनो हंलाखौ थाब हाबा होनाया मोजां जासिगोन खोमा सानबाय आं मालाय दुमफावानो हाबा जायाबा जोंलाय मा खालामनो हानो बेनोथ' नोंनावसो आइडिया थासैहाय देलाय मा खालामनाया मोजां माला बेफोरबायदि बुरैखौना दस्रा हौवा गोसो थोनोसै नामा दाबायदियाव आंनि बिखुनजोआ सोरबा हौवा गोसो थोयोबा जि मोसागौहाय आं बिराद मोसागौ आं होमबालाय नोंनि बिखुनजोनि थाखाय हौवा नागिरनांसिगोन आरोना नों मा खालामो आं मिथिलाय नारजि बुदांनि हिनजाव गदाय लाबोनो ओंखारखायो मालाबा नारजि बुदांनि गोसोआ गलिबा मा जानांगौ जाखो ओरैनो दानि जुगाव रावखौबो माबा गेरेन्टि लानो हायाना नों जेबो टेनसन लानाङा आं दं नोंनि बिखुनजोखौ आङो थिग लामायाव लाबोगोन मिथिबायना बेनिखायनो नोङो टेनसनखौनो लाना आंनि सायाव हेगारनानै हो आरो आं जेखौ बुङो बेखौ मानिथ' मिथिबाय जागोन दे ये फैनाबा लानजाय थेम्फाथाय नैबे दावसे देलायनि फाव फान्दायनाया बिराद बेलेग जाखायो नङा होमबा